Good evening everyone. Good evening होनलाय. जोंहा नै बिमा फिसाला गामिनि दखानाव इभिनिंनि साहा लोंनो थांगासिनो. न'आव रावबो गैया. बाबायाबो दा फैगासिनो. बाबा आं एडविनल' रावबो गैया. दायो जोंहा साहा लोंनो थांगासिनो आरोना. देलाय खोन्थालाय. होद खग्लावला. मिनि दे. आइ फन फैदों आंनि बोरायनि. लुगैदों? नै ओरैसो नै जाग्राया इथिंसो. लुगैदों लुगै जानोसै आंहा जानोसै नै ओरै आयु मबाइलावसो नै लुगै दुनिया लुगै दं. आयो खुगाया हनै खुगाया मबाइलावसो नुदों मानसिखौ. नायनो आयो सना नायखोलायदों. आबा लुबैदों सना हनै नायखोलायो. आबा सना आंनि सना लुबैदों देनां मोनजागोन दे. लुबैदों आं जाबानो दा नोंबो मोनजागोन दे. नोंबो दा मोनजागोन ना. जानो रोंबाला बुरजा जा. हाथायबो ओंखाराखै. नोंबा हाथाय ओंखारगोन. मास मोनब्रैल'सो जादों. आयो सना लुबैनाया आबा लुबैदों खुगा खुदुमलायबाय. देनां मोनजागोन दे आबा दे सनजे. मासि लुगैनो रोङो नोंलाय मानदियावनो. बेलुन जालायबाय. लुबैनालाय आबा दे. माबा मिरुगोखौ सोमनानै लेफे खालामना माहाय दौलानो हाया. सारि मासाव खि दौओ नामा? जानायनि टाइमानो जायाखै. सारि मासावलाय माहा दौनो. 6 मासफोरनिफ्रायसो मोनजायोना. मास मोनबा जाबाला दौनो हागोन. मास नांथागोन माथो. बिसोरलाय माहा जानो रोंनो जायो मावनो हायाना. रोङो. नायबाय हादोरे हनै बिमा जानायखौ लुबैदों. दौआलै जानला मोनला दौजाया. एडविन देलाय नोंबो बुंलाय मा जायो. आबै ना आयं जायो दे. एडविन होनलाय. एभलिन नाम बुंनो रोङा आं नै. नाम खारिनो रोङा.